हेलौ लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। बेनिफ्राय लोगोफोर नै बिराद अखा हासोदों आरोना ओमफ्राय मोनाथारबाय नै ओंखाम ओंख्रि संनो जगार लाबाय आरोना आङो। ओमफ्राय नै गाइस आं दिनै नैबे मैगंखौ अमा बेदरजों संनो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोननोबो रेसिपिखौ शेयार खालामनो सानबाय नै नायनानै लादो आरोना सोर सिनाया जोग्लावरि होनो आरोना बे मैगंनि मुंखौ। बेनिफ्राय नै लोगोफोर आंना बिबारा बारबाय दंमोन ओमफ्राय अखाजों एसे गाज्रि जालांजोब्बाय आरोना थेवब्लाबो देखायबाय आङो। ओमफ्राय नै आं मैगंखौ एसे खाना लानोसै आरोना गाइस माने गोरलै गोरलैखौसो होगोन आङो बेबायदिखौ ओमफ्राय आं बेखौ दा खाना लाग्रोनोसै। स' गाइस नै मैगंखौ सुना लानोसै आरोना आङो ओमफ्राय अखाया दासिम बिराद गोसा हागासिनो आरोना ओंखायनो भइस अभार होनो गोनां जाबाय। ओमफ्रायहाय नै बेथिंजाय अमा बेदरखौ दै गुदुंजों आराम सुना लाखाबाय ओमफ्राय फ्रोम जाहोखाबाय आरोना आङो। फारसेथिंजाय नै गासैखौबो लाखाजोब्बाय मैगं होनो गोनांखौ पियास आलु ओमफ्राय मैगंखौ हाना लाबाय आरोना ओमफ्राय इथिंजाय आङो मस्लाखौ मोनसेयावनो ज' गासैखौबो देना लाखाबाय ओमफ्राय बानलु गोरान एसे लाबाय आरोना ओमफ्राय आं दायो आलुखौ एवग्रोना लानोसै। गाइस नै आङो आलुखौ एवफ्रामना लाग्रोनोसै आरोना फार्स्टआवनो माने आलुखौ एवफ्रामना लाग्रोबाथाय मोदोमनाया बिराद मोजां मोदोमो आरोना एसे फ्राम खामफ्रामलायनाय एवफ्रामना लाग्रोनांगौ। बेनिफ्राय आङो नै दायो एवखांबाय ओमफ्राय आं दा बेदरखौ एवनोसै आरोना। नै बेदरखौ एवगासिनो आरोना आङो ओमफ्राय लोगोफोर आंना भिडिअ'आ बिराद मावदों आरोना माने आङो स्टेन्डखौ लायालासिनो आखाइजोंनो हमनो होनना आखाइजों हमदोंमोन आरोना ओमफ्राय फारसेथिं हमनाय ओमफ्राय फारसेजों एरबाय थानायखाय भिडिअ'आ बिराद मावदों आरोना गाज्रि मोना। ओमफ्राय नै आङो मैगंखौ होबाय आरोना गाइस ओमफ्राय बिराद मोजां मोदोमो आरोना बे जोग्लावरिनि मोदोमनाया एक्सट्रा दंखायो आरोना गाइस ओमफ्राय बेनि मोदोमनायानो बिराद गोथाव मोनजाहोयो आरोना। ओमफ्राय नायलांबाय थादो नै आङो एवगासिनो ओमफ्राय मस्ला मस्लिखौ होना होनोसै आरोना दायो बिराद सिम्पोलि संदों आरोना गाइस आङो बारा एसेबां मस्लाबो जाया इयाव जिरा आरो सामब्राम ओमफ्राय बिदिनो जालुक एसेल' होदों आरोना ओमफ्राय बेलेग बुस्थु जेबो होआखै स' नायलांबाय थादो। ओमफ्राय नै गाइस अखायानो हागायाखै ओरैजाय वाव अखा हागासिनो दै लोमजोबसिगोन बायदिसो मोनबाय आङो। ओमफ्राय आङो ओंख्रि संगासिनो आरोना बेवहाय संगासिनो ओमफ्राय उन्दैफोरा बोरैबा अखा हानानै बोरैबा जाजोब्बाय आरोना गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय ओंख्रिया आंना मोनथ'वाखैनो एसे जाना दंखायो आङो। गोथाव जाबाय आयौ गोथावथार जाबाय। जानोसै